खुलुमबाय बयखौबो फिन खनसे गोदान भिडिअ बरायबाय लोगोफोर बे समाव नोंथांमोननि गेजेराव गुबुन मोनसे आपडेट लानानै फैदों नैबे आपडेटआ जोबोद दुखुनांथावना आपडेट आरो नोंथांमोना नैबे आपडेटनि गेजेरजों बा नैबे भिडिअनि गेजेरजों गोबां बाथ्रा मिथिगोन आरो नोंथांमोनजों गोबां बाथ्रा सावरायगोन दा मोनसे गिलु बालु जाथाय जादों गहपुराव नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां लोगोफोर आं गिबियावनो नोंथांमोननो नैबे ससे भिडिअ क्लिपखौ दिन्थिगोन मोनसे गिलु बालु जाथाय बाइकजों आरो ट्रेक्टराबो गाज्रि ओरैबायदि गाज्रि बेलथायदों आरो बाइकआथ' बेलथायनानै गोग्लैनानै माने पुरा अर खामग्लिजोबखादों आरो अर जोंजोबखादों ओरैबायदि आसुरित जाय बाइकआव दंमोन बिसोर सानैबो माने जिउ गोमाबाय आरो जाय ट्रेक्टर ड्राइभार ट्रेक्टराव दंमोन बेबो माने ट्रेक्टरजों होसिनजानानै माने थैनो गोनां जाबाय आरो ओरैबायदि आसुरित नोंथांमोना भिडिअ क्लिपखौ नायगो बिनि उनाव माखासे बाथ्राखौ सावरायगोन आरो डिटेल्सखौ आं नोंथांमोननो खोन्थागोन ट्रेक्टर मालिका माने बेयाव सासे दंबावो आरोबाव ड्राइभारा नङा ड्राइभारा ओरै दङ ओमफ्राय बे सिङाव सासे दं गैला ट्रेक्टर सिङाव दंबावो मानसि दंबावो बाइकनि सानैया इयावनो दं सानैयाबो फैलाय सासेया खेला जों फैग्रोबा जों ओरैबायदि जाम्बा नोंसोर सन्जय बिसोरो र' सोरखौ होगोन आरो बैसोर थांग्रोबाय बिसोरो साखोबोबाय आरोबाव जोंनिफ्राय बारबोबाय सिनाया जोङो सिनाया मिथिया सन्जय नोंसोरो र' होननायखौ आं खोनादों बैयाव दंमोन जों सिनाया बिसोरखौ र' होनदोंमोन ইমান দূৰত গৈ কিন্তু আমাৰ চেঁচাত যোনে পিকনিক খাবলৈ আহে অকণমান ভালকৈ আহিব ইয়াত দেখিছেনে কেনেকৈ তিনিজনকৈ মানুহ একেবাৰতে মৃত্যু হৈ গৈছে এইবিলাক চব নিজৰ দুখত বাইক চলাব লাগে কিন্তু অলপ লিমিটত বা এইফালৰ পৰা চেঁচালৈ আহোঁতেনে বেছিকৈ খাই বৈ পেলাই এনেকুৱা কৰিব নালাগে আজি ট্ৰেক্টৰ ড্ৰাইভাৰ এটাও গ'ল थारैनो नोंथांमोना नुबाय बेवहाय बे जाथाया जोबोद गिलु बालु ट्रेक्टर आरो बाइकनि गेजेराव माबायदि एक्सिडेन्ट जानानै बाइकआ एनएस बाइकआ ओरैबायदि अर जोंजोबखादों ओरैबायदि अर खामग्लिजोबदों आरो एक्सिडेन्टनि उनाव ओमफ्राय ट्रेक्टराबो डाइरेक्ट साइडथिं थांनानै बेलथायना आरो ट्रेक्टर ड्राइभारा बे सिङावनो दङ नोंथांमोना नैबे सावगारिखौ एसे नोजोर होनानै नाय बेवहाय होसिननानै माने ट्रेक्टर ड्राइभारा जायगायावनो जिउ गोमाखाबाय आरो सानैयाबो जायगायावनो जिउ गोमाखाबाय जाय बाइकआव दंमोन अब्ला नायदो माबायदि बे समाव जोंनि सेंग्राफ्रादि बाइक मोनदों होननानै बाइक बायनानै होदों होननानै बिमा बिफाफोरनिफ्राय दाबिनानै बाइक मोननानै ओरैबायदि दाब्रायो दा बे जाथायानो जादों गहपुर साहा अरुणाचल आसाम अरुणाचल सीमायाव सेसा दै होननायाव मोनसे पिकनिक जाग्रा बा दैसा गिदिर दङ बेवहाय बिथांमोना बै जाय बाइकजों थैदों जेंग्राफोर बाइकजों एक्सिडेन्ट जानाय बिसोरो बेवहाय दुगैनो थांदों बा पिकनिक जानो थांदोंमोन ओमफ्राय दा एसे टार्निं दंमोन जाहैदों लामाया बे टार्निंआव ट्रेक्टरा फारसेथिंनिफ्राय फैदों आरो बाइकआ फारसेथिंनिफ्राय फैदों दानस्लाबनो हायो ट्रेक्टराबो बेलथायबाय आरो गावसोरबो बेलथायबायानो सौग्रावलायबाय दा ओरैबायदि गिलु बालु जायगायावनो सानैबो जिउ गोमाबाय ट्रेक्टर ड्राइभाराबो गोमाबाय अब्ला नायदो आरो बिसोर जाय सेंग्राफ्रा थैदों बाइकजों बिसोरो जाहैबाय गहपुर ककिलागुरि गामिनि होननानै मिथिदों अब्ला नायदो सेंग्राफ्रा गावनि जिउखौ माबायदि गावनि इसिबां बेसेन गोसा जिउखौ साना लाबासिनो अबथिरा हरखाबै माबायदि फोजोबना लायो दिनै गाबोन गावनि सकनि गेजेरजोंनो गावनि सकआवनो गावनि बाइक सालायनाय गावनि देखायनायावनो गावनि दाब्रायनाय गावनि दुगायावनो माने बिराद रुंसारि जागासिनो आरो बे साननैसोथ' नोंथांमोना नुदों गोबां माने दा साननैसो ट्रेक्टरजों बेफोरबायदि माने गोबां बिपद जानायखौथ' नोंथांमोना नुबाय थादों
बेखायनो गोबां सांग्रां जा दिनै गाबोन माने खैफोदा ओरैबायदि खाथि जाबोगासिनो माब्ला समाव मा जागोन नों आं गासैनिबो समाव जानो हागौ बेखायनो जों गासैबो समाव सांग्रां थानांगौ नाथाय दिनै बेफोरबायदिखौ सेंग्राफ्रा बुजिया जाय सेंग्राफ्रा दिनै कलेज फरायदों जाय सेंग्राफ्रा मेट्रिक पास खालामदों बैसोर सेंग्राफ्रानो माने बाइक बिदों बाइक दाब्रायदों आरो बिसोर बायदियानो बिपदाव गोलैदों आरो गाव गावनि बेसेन गोसा जिउखौ फोजोबना लानो गोनां जादों दा बेफोरबायदि बिराद दुखुनांथावना जाथायफ्रा सोमजिगासिनो आरो थ' लोगोफोर नोंथांमोनाथ' बिनि सायाव माखासे बाथ्राखौ बुजिखाबाय बे भिडिअ क्लिपखौ नायनानै गोबां दुखुनांथावना नुदों दा जाहाथे बेफोरबायदि जानायनिफ्राय जोंनि माखासे बर' सेंग्राफ्राबो गोजानाव था जाय बे जाथाया जादों बे एक्सिडेन्टआ जादों बे एक्सिडेन्टआव जानाय जे सेंग्राफोर बैसोर सेंग्राफ्रा बर' नङा बिसोर जाहैबाय एसामिस मानसिमोन आरोना अखमियाफोर दा बिसोरो बेफोरबायदि जाहैनो गोनां जाबाय गावसोरनि इन्जय खालामनो थांनायावनो माने एसे एनै लोंना फैनानै दाब्रे खावनायनि सगावनो बेफोरबायदि थासारिया जानो गोनां जाबाय आरो थ' आसरित बेफोरबायदिनो जागासिनो थ' नोंथांमोना बे जाथायनि सायाव मा फोरमायनो सानो नोंथांमोना भिडिअखौ शेयार खालाम जाहाथे बेफोरबायदि जाथायनिफ्राय जों गासैबो रैखा मोननो हायो बा जों बयबो साबधान जानो हायो नोंथांमोना भिडिअखौ शेयार खालाम नोंथांमोना बिनि सायाव मा फोरमायनो सानो कमेन्ट खालामना फोरमायदो नेक्स्ट आपडेटआव लोगो मोनगोन टाटा बाय बाय